गिबियाव खौरां नायगिरि रायजो राजा बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमग्रोनाय जासिबाय। जोङो दिनै 30थि धेमाजि जिल्ला बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे 34थि बोसोरसालिया जथुम्मा सिमेन्ट दख'रा बर' फरायसा आफादनि बे बानजाय आफादनि मावनो गोनां हाबाफारिफ्रा आवगायगासिनो दं। जोङो 29 अक्ट'खालि फुंनि 4 बाजियाव मोनसे आलादा प्रग्राम लानो सानदों। बेवहाय जोङो माराथन रेस मोनसे लानो नागिरदों। जोंखौ एसबि बड' हाइ स्कुल फिल्डनिफ्राय समखं हाइ स्कुलसिम मोनसे माराथन रेस होनो सानदों आरो बेवहाय बादायलायनाय कम्पिटिसन जागोन। जों बेवहाय माखासे बुरखाय बान्थाबो होनो सानदों आरो माखासे सार्टिफिकेटबो होगोन। जों बेवहाय बैसोनि लिमिट थागोन नामा? बैसोखौ जोङो बिदि सेंग्राफोरखौ लानो नागिरदों आरो आन्डार 19 बिदि सोरबा गोसो गोनांफ्रा बाहागो लाफैनो हागोन आरो फ्रायबा 19नि सिंनिबा मोजां होननानै जों सानदों आरो मानोना दानि दिगाव बुंनो थाङोबा बांद्राय बैसोगोराफ्राबो बेयाव बारा सुबिदा मोननो नागिरा आरो हास्लाबखानाय नङा थारमाने सेंग्रा मानसिफोरजों। ओंखायनो जोङो आन्डार 19 सिन्था खालामदों आरो बे समाव बे जिथु हाबाफारि बान्था महरै बेसेबांसो रां थागोन? बान्था हिसाबै जोङो 5,000 माबाखौ सेथिखौ, नैथिखौ 3,000 आरो 2,000 बिदि होनो सानदों आरो ओमफ्राय बाहागो लागिरिफोरखौ बयनोबो सार्टिफिकेट जों गांसे होगोन। माराथनजों लोगोसे मा मा गेलेनाय आयदाफोर लाफानो सानदों बे जथुम्मायाव? ओरैनोथ' माराथनजों लोगोसे जों भलिबलनि खोथाखौ सिन्था खालामदोंमोन। दा बेवहाय बेसेबां मा आवगायनो हायो बेखौ फाइनाल बुंनो हायाखै। माराथना खिन्थु कनफार्म जों बेखौ बानजाय आफादनिफ्राय माबानो लादों आरो मुं थिसननायनि जिथु थि खालामनाय जाबाय नामा? मुं थिसननायनि हाबाफारिखौ जोङो अनलाइन मोनसे माबाना होसिगोन, कन्टेक्ट नम्बर मोनसे होसिगोन, बेयाव जगाजग खालामनानै मुं थिसननो हागोन आरो